Dana नांनावसो नेट खोनाबाय एबार माथो रावबो फैया आंना मा लोगोफोर मा मनज बर' 99 हाय हेलौ मा ओंख्रि जाखो बाय
लाइक डन आरो साबसक्राइब बानाय मनज बर' 99 मा खालामदो ओरैनो दं
खोनायाखै बिलाय खोनाबाय गैया कमेन्टबो फैया रावबो लोगोबो जाफैया Ramakrishna, Ramakrishna, hi, hello. Yeah.
पिक्चर अपनी पूरी पिक्चर तुम बताओ कैसे लग रहे हो। लाइक डन करो प्लीज। मनस बड़ हिल बगी नदी रस्टार बय मा हरदोंलाय माबाया मा होनोदां बेखौ
नुदों मनज बर'हाय नुदों हरना हरलाय' बगिनदि रस्टार बय बगिनदि रस्टार बय मा थांखो लाब आरो मा दैयो लाइक ना थेंक इउ खिमुजे मा होनदो मा खिमुजे কি কৈছে বুজি পোৱা নাই লাইন थांबाय सोर फाग्लायालाय 50 थाङा मा